हेल' फ्रेन्ड आंनि बिलोमा गयारि इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों आं दिनै देखायगोन आयंनि पटल बागान बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै पटल बागानानो ओरै साइड साइड खोन्थालांबाय थायो नै गथ'फोरबो दंलाबायथारो ओरैजाय आं आगोल साइड साइड खोन्थाग्रोदों 1.5 बिगासो जागोन पटला सिगाङाव हाबनानै खोन्थागोन नामाबा नैयाव बांसिनथार फिथाइया दाखालिसो खानानै फानदों दाखालि थिगसाय दंमोन मंगलबाराव फानदों मैया दाखालि खानानै आरो नै ओरैजाय दङ माबा खांखिलर बागान नै मा मावदों आदायालाय नै आदायाबो खामानि मावगासिनो नै खांखिलरनि हाग्रा दांदों गाहायाव ओमफ्राय नै बे साइडआ दहाय पटल खोन्थानाया इयाव नै ओरैजाय खावसेथिं पटल आरो नैथिंजाय दहायबो खोन्थाखांबाय आं ओमफ्राय नै इयाव एसे फिथाइ दंसिनो नैथिंजाय आयंआबो खामानि मावगासिनो नै जा खामानि मावखायो आयंमोना भिन्दिबो दं नै खांखिलर सां सिङावनो भिन्दि फांफा फांनै होदों ओरैजाय पटल गोजा नै इफोरो ओमफ्राय नै इथिं साइडथिंजाय थारुन गायदों पटल बागाननि ओरैजाय साइडआव ओरैजाय दं नै ओइ मोनसेया थारुना जायाखै बारा ओमफ्राय हाइजेंबो दं नै एसे एसे गायदों हाइजेंआबो बारा जानो रोङाखै ओमफ्राय आरो बैथिंजाय साइडथिं मैथा दङ मैथाखौबो देखायनोसै आं नै साइडआव मैथा ओमफ्राय साइड साइडआव मैगं दंजोबो आरो ओमफ्राय गेजेराव पटल सां ओमफ्राय खावसे साइडजों खांखिलर बिफां खांखिलर बागान ओमफ्राय आरो ओरैजाय दङ थाइबें बिफां थाइबेंनि सां दासो गायहांदों बेखौ फैदो थांसै गथ' माखा फै गुकुल फैदो बिदिबा बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर भिडिअखौ